बिनिबा नोंसोर फेरेंगा सारनाव थां डिप्टी चिफनाव थां बिदि होनो जोंखौहाय जों बेवहाय दुखु मोनदों आरो दिनै जोंनि फिसाया जेनेबा हारिनि थाखाय जाथिनि थाखायनो थैनानै थांबाय दिनै जोंनि फिसायनि जिउ दान होनाय थै होनायावसो बिसोर दिनै बिदि जानो मोनदों। गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुअलि मैयाहाय चिरां डिस्ट्रिक्टआव जायफ्रा मुंख्लं जानाय न'खर बिगोमाफोर बिथांमोना मोनसे जथुमा जादों बावहाय एक्स ग्रेसियानि बाथ्राखौ लानानै जिहेतु एक्स ग्रेसियाखौ थांनाय जानुवारि 26 तारिखआव हिमन्त बिश्व शर्माया जेरैबायदि फोसावनाय बायदि बिथांमोना मोननांगौखौ मोनाखै। बै चेकआवहाय 5 लाख लिरनांगौआ 50,000ल' जादों। बेखौ सोंनो थाङोब्ला बिथांमोना गोरोन्थि जादों होननानै बुङो। थ' सासेना गोरोन्थि जानो हागौ खिन्थु जेसेबां जों मानसिफोरनो होदों बै 20 जननाथ' 19 जननाथ' गोरोन्थि जानो हाया माब्लाबाबो। बियो जानो हागौ बे 50,000जोंनो हयथ'बा बिथांमोनखौ 5 लाखखौ होबाय होननानै फोसावनोबो हागौ। थ' लोगोफोर बेखौनो दिनै आं बिथांमोना मा सावरायदोंमोन बिनि बादैनो आरो दिनैहाय मा फोरमायदों बिनि सायाव गबिन्द बसुमतारीनि सायाव माबोरै खोथा बुंदों बेखौ एसे दान्दिसे नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। 26 जानुवारियाव हिमन्त बिश्व शर्माया जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाखखौ होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। बेखौ नोंथांमोना मोननो हादोंना? मोनाखै, दिनैसिमबो जों मोननो हायाखै। मोनगोन होननानैल' बुङो आरो 27 तारिखआव माबा 10 जननि माबा रानना होदों प्रमद साराहाय हायार सेकेन्डारि फिल्डआव चेक बेबो मिस्टेकसो जेनेबा जों थांदोंमोन बावबो 5 लाख लिरनांगौआ 50,000ल' चेक गथायदों। दा आरो जोङो साफ्रोमबो लिडारफोरनावनो हाबबाय दिनै प्रमद सारनावनो थांबाय जोङो सोरबा लरेन्स सारनावनो थांबाय जोङो बिसोरथ' डिफारेन्स रानो नोंसोर बिनिबा नोंसोर फेरेंगा सारनाव थां डिप्टी चिफनाव थां बिदि होनो जोंखौहाय जों बेवहाय दुखु मोनदों आरो दिनै जोंनि फिसाया जेनेबा हारिनि थाखाय जाथिनि थाखायनो थैनानै थांबाय दिनै जोंनि फिसायनि जिउ दान होनाय थै होनायावसो बिसोर दिनै बिदि जानो मोनदों। जोंखौ मानो बिदि डिफारेन्स राननांगौ बिसोरो जों दुखु मोनदों आरो बेवहाय आरो डिप्टी चिफआ थांबा बुङो जोंखौहाय नोंसोरल' नङा अनेक रान्दिफोर दङ जों सोरखौ नायथ'नो बेफोरबायदि खोथाखौ बुङो। खिन्थु दिनै इनडिपि जानानै बियो इनडिपिनि हिनजावफोरखौ बेफोरबायदि बुंनांगौ बे माबा गैयामोन आरोखि बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैयामोन बेहा। दिनै इनडिपिफ्रा बेसेबां सेक्रिफाइस खालामबोदों जों दिनै फिसायजों ओंखाम खबसे ज' सान्थि मोनजानो नागिराखै दिनै जोंनि फिसाफ्रा बिफाखौ महर नुवाखै जों बिसोरो एथ'ग्राम सेक्रिफाइस बानायबोनाय लिडार मोनबा दिनै इनडिपिनि हिनजावफोरखौ एथ' दुखु हरनो नाङामोन। जों हाथा हामा थांदों अदालगुरियाव जोङो गावनि थाखा फैसाखौबाबो गारनानै जोङो थांदोंमोन खिन्थु जों जेबो दिनैसिम माबा मोनाखै आरो मोननायबो नङा खोमा आरो जोंहा दिनै बुंनांगौआनो जेबो माबा गैयामोन आरो फोथायनानै थादोंमोन जोङो दिनैहाय माबा सिगनेटरिफ्रा जेनेबा मोजां माबाफ्रानो बानायबाय माबाय होननानै जोंनि फिसायनि माबाफ्रानो बानायबाय होननानैहाय जों आसा थादोंमोन मोनसे दिनै नेनानै दिनै 3 बोसोरहालागै हाबनोसै खिन्थु जेबो फिसाय गैयियाव जों दिनै बिसोरखौ फोथायनाय गैयि जालांबाय आरोखि। गबिन्द बसुमतारी बिथांनाव मालाबा थांफेरबाय? थांबाय बेनाव थांनायावथ' जों अनेक माबा मोनबोदों। मा बुंहरदों ओरैनो? जेनेबा जोङो रायलायहैदोंमोन आरोखि साख्रिनि थाखाय बे जोंहा इयुन जेनेरेसन दं जोंनो माबा मोनसेबाबो सुबिदा होनांगौ बेफोर खोथाखौ रायलायहैदोंमोन आरो बे ग्रेसिया मुंख्लंफोरनि माबाखौबो जों रायलायदोंमोन खिन्थु जेबो मानो फैनांगौआनो गैया बेफोरबायदि खोथा बुंहरदों आरो जोंखौ एथ' गोजान हिनजाव मानसिफ्रा मानो फैनांगौ बेखौ बुंदों। आं बुंदों सेक्रेटारि अफिसाव थाङो सार नोंखौथ' लोगो मोना बिनि थाखायनो नोंनाव फैनांगौ होननानै फैनांदों होननानै बुंदों आरोखि। पिएसफोरखौसो लोगो मोनहैदों। पिएसफोरा मा बुंहरो? पिएसफ्राथ' होनो जागोन होनो ओमफ्राय जाया ओमफ्राय ओरै होननानै बुङो आरो इनडिपिफोरनि बिसिफ्राल' मोनगोन इनडिपि नङैफ्रा मोना होननानै बुंहरो आरो बिदि होननानै बुङो जोंहा होमबा गोसोआ सायनानै फैयो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंदों जेरैबायदि खोथा इउज खालामदों जेरैबायदि बाथ्रा बुंनायफोर बेफोरखौ खोनासङोब्ला जोबोद दुखुबो नाङो। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।